Halo, Jwbbai, nोंथांमोनखौ आंनि बे गोदान YouTube चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय। ओमफ्राय आं भिडिअ स्टार्ट खालामनायनि सिगाङावनो नोंथांमोनजों फंनैसो रायज्लायनो सानदों। माने रायज्लायनो साननाय आङो बे YouTube चेनेलखौ एसे सिगाङावनो माने नभेम्बरनि 11 ना 10 आवमोन खोमा आं 10 आवनो स्टार्ट खालामदोंमोन माने चेनेलखौ। ini mama yang orang dulu. Kali apa ini? ada logo मोनदोंमोन आदाया बहाबा थांदों जोङो दा जोंनि न'नि लामायाव थाबायदों हिनि बाबुआ खालि थाबायनोल' नागिरो ओमफ्राय चेनेलखौ आङो सिगाङावनो खुलिबायमोन भिडिअबो हगारबायमोन मोनबा जाबायमोन खोमा भिडिअ हगारनाया ओमफ्राय बेयावनो मा खालामनो मबाइलानो माने आङो साननैसो न'आव फैदोंमोन ओमफ्राय न'आवनो मारै गोमाखो मारै सोरलांखो दाथ' मा बुंबावनो सिखावाथ' सिखावसै सिखावखौ मा बुंबावनो जुदि एसे खर'आव माबा थानायमोनब्ला बेबोथ' सिखाव जानाय नङामोन खावजाबाय ओमफ्राय दा आङो गोदान बायफिननानै दिनै आंनि बियो फार्स्ट भिडिअ जागोन न'आव फैना मबाइल खावजाखांनानै दा मबाइल गोदान बायनानै दिनै फार्स्ट न'आव फैबाय भिडिअआबो दिनै फार्स्ट जागोन मबाइल गोदान भिडिअबो गोदान चेनेल गोदान आरो ओरै फै बाबु ओरै फै थांसै फै आसा खालामबाय नोंथांमोना मोजां मोनगोन होनना जेरैखि जायाबाबो थांगोन खालि थाबायनोल' नागिरो आं जास्ट भिडिअनि थाखायल' बायथारदोंमोन मबाइला दंखायोमोन भिडिअनि थाखायल' बायथारदोंमोन एसे मोजां केमेरा होननानै बायदोंमोन ओमफ्राय खावजाबाय दा मा खालामबावनो मबाइला गोदानसोमोन मास मोनथामल' जाथारदोंमोन बेनो खावजाबाय मागोनि न'आव आलासि जाफैदों भिडिअबो फार्स्ट बानायनोसै दिनै नायलांदो नोंथांमोना ओरैनो फिथा जानो देगासिनो आंना गाराङा एसे बोरैबा जादों गगा मोनना बेसे बुरजा माबा जाबावबाथ' 1:12 जागौमोन आं जालांला एनथाब जानांगौना नेना दा बेलासियाव जाबाय ना हाथायाव थांनो होनदों आं थांखायाखैमोन बिया मिनिलाय आं हाथायाव थांसै tapi panen yang minat sih kan nuake yang hijau temen lah karena itu jalan di panen nanti macam apa nih गांजेमा एम्फौ बायदिसो नुयो आं रोंदो अरनो हादों बाबु बेखौ खुना होबाबो जासिगोन सान्दुं फैथ'र मोजां इ गन नुवाखै गोलैबाय ना सिखार हाया नों बे गनखौ लायो फुंजा उन्दुनायदो दा दसे उन्दुना थांनांगौलै आहा गोजां फंबाया अनलाइनाव टेन्ट बिहरदोंमोन नामानो इयो सफैबाय इखौनो फिटिं खालामनायना नायगासिनो बिसोरो
रेडिमेडबो फाननाय नामा बानायना एन्थाबफोरा मानसिफ्रालाय होमबालाय बहा अलसिया जाजानो दमासिफोरावबो रेडिमेड मोनलायोबा सारायानो खहे जादोंमोन बे हरलायनाय मोनसे लोमफा खर'नि सोरनि सिथावखौ नुनाय ini malah ini mah जादों kopi जादों kopi mana mulai utura neng फिसालाना फिसाजो फिसाला mana ओमफ्राय sonu munu गैलाना बेना मा नाम oh बेसेबां लाखो बेलाय बेयो जोंनि आइ साराय 15 गावनो साराय 15 होनदों बियो थगायदोंदां जौ गोजा लाबाय बिसोरो देलाय जौ गोजालाय बिसिनि न'आव सारला hayan sana deh hayan nudu nengkau nudu हाय होनदों ini hayan nih हाय होनबावदो बिजों मोजाङै hayan खारबाय hayan deh ayong होनदे खनसे ayong होननाय आयं होननो नामा रोंना रोङा होननो होननाय ayong होननाय हमनो दे हम दे आयं होनदों आनैनि फिसाजो बिनानाव जों गामि खाथियावनो हाबा जादों बेहा लोगो हमनो लेंहरदों माबा मोनसे बुंदो नोंबो दिनैसो नुलायदों बेरायहैलायनो सोलाबाना ओंखायनो आं न'आव फैनायाव बेखौबो बेरायनो होनना लेंहरनानै ओमफ्राय दा बिदि नायाबाबो जाया टाइमानो गैया बेनाबो फिसाजोआ नै जोंनि बाबुजों बेजों समानानो 20 दिन देरसिन ना sana deh hoनदो deh bye bye होनदो होननाय सना होननाय होनदो होनदो दे होन ओइ आखाइजोंसो होननांगौ ब्रा मा होनदो दे मानो बिदि एक्टिं खालामखो नों एक्टिं खालाम रोंगौ मा बिनानाव दमासिनि फिथाया दिनैसो जोंना बिनानाव नैबे दानि सासे नुदोंमोन ना बिनि बिनानाव बियो नै आमाइनि फिसाजो जायाखैना Keren dulu ya. Hai bang, hai, ada, hai, lihat, video, kamu siapa ya? Ya udah saya, akhirnya udah, rồi ada itu bom sih mak. Mister lang fai benar. Serba dong Rabi. Jadi dah manjo thang phơi phơi. Babu. बै खेबसे सोरनिफ्राय फैनायावथ' नोंसिनिबो थांलायनायाव ओइलाय दाउआ मेलाथार रानलायनाय जादों मा दाउ जोख्लि गोजायैनो बिदै गोनां माबा गोनां दै हांहां हांहां होनदो नाव मामिखौ
बाय बाय साहा लोंनानै थांसै ना बाबु मोनाबाय साहा लोंना थांसै लांफैगोन ना थालिरखौ दंफैयो थांसै ना बाबु साहा लोंनानै ओइ जोंनि आब' सासे ओमफ्राय बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै मोनाबाय जोंबो थांनोसै नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनसिगोन बाय बाय